ओइला सानै हिन्जावफोरनि गेजेराव बोरै उन्दुनांगौ जाखोब्रा हांग्रि मोनजाथ' बा खिथुथिं हां लालायना जि गोदो उन्दुलांबायलै साला नै बे सासेयाथ' माथो फेसा मेगन बायदि बेलावलावसि जानानै दं। अमा राजा ओइ अमा राजा गैला आं उन्दुलांबाय। उन्दुनाय मानसियानो राव होनो हालायो आरो माबा अमा राजा आं उन्दुलांनो ओंखाराखै। मा थाफ्लियाव गुग्ला जादों नामा? नङाहाय ओरैनो उन्दुनो ओंखाराखै। ए मानसियालाय बोरैबासो नामाब्रा बेलाय ओरैनोबा हिन्जाव सानैनि गेजेराव उन्दुना लानानै मोदोमानो गुदुं जाजोब्बायलै आंना अखा बोथोरबाबो। थोद जानाय नंला फिल्मखौनो नायफ्लानोसै आं। ओइ फाग्ला उन्दुनो गारना मा नायबाय थाखो? मा उन्दुलाङाखै होनबा नोङो? नोंनि बे दावरावआव आं उन्दुनो हायो आरो। अब्लालाय दहाय आं गाबज्रिनायावलाय मानोथो थैनाय बायदि उन्दुना थाफ्लानाय नोंलाय? उन्दुलांदोंमोन आरोहाय नोंनि बे बेंबें बांबां लगायनायाव सिरि मोनफिनबाय आरो। मा बेंबें बांबां जानांगौ जाखो? हाबानि बेम पार्टिसो दामदों दा हाबासो नायदों आं मबाइलाव। मा सासे लाबोबावनो लुगैलायबाय नामा? मालै बिराद गुन्दा मोनथारदों नामालै नों आंखौ हा हांग्रि मोनदे? नोंखौ गुन्दा मोनबावनो माबा बाखिबाव नामा? गुन्दायानो खा माथो नोंलाय। हराव उन्दुनो गारना मबाइल नायगासिनो दङ। सानाव खामानि मावनानै मेंबाय आंहा उन्दुदो। अमा राजा उन्दुदो दे गाबोन स्कुलाव थांनांगौना नोंहाबो? गाबोन आं गरम बन्दनि एनाउन्समेन्ट होनोसो थांगोन आं स्कुलाव। उन्दुआ आं बेनिखायनो हरसे बिदिनो थागोन आं। मबाइलखौल' दा लगाय जिरायना थायो उन्दुना थायो नोंनि गोसो। आलाय मा जालायखो बेहालाय एमाव राजालाय सोरनि खर'आव बारखोनो नागिरलायखो बेलाय? बा गावसाबा जि मोजां उन्दुनानै दङ गोराननो जोंना जे बिसनायावबो दै जाजोब्बाय। मा बेवाइफोरनि बिसनायाबो दै जाजोब्बाय नामा? औ दै जाजोब्बाय। फै अब्ला बेयावनो उन्दुगोन ज'नो फै एमाव बेटा फै बेवाइफोर आंनि खाथियाव उन्दुफै। नङा माथो अमा राजा नों जिङाव उन्दुफै। थोद आंलाय मानो जिङाव उन्दुनांगौ जाखोब्रा आं गेजेरावसो खा। दाखाबा जिङाव उन्दुनो बादों दहायबा जिङावसो नांगौ बुंबाय थादोंमोन। उन्दुफै जिङावनो आं मिथिलालै उन्दुनो गारबाय। फै हाबफै। है बेवाइफोरासो आंनि खाथियाव उन्दुनांगौमोनलै र' थेवबो आथिंजों एसे एग्रां हरनि आं। ओइ खर' गाज्रि आथिङा मोजाङै लानो बाला मा गाग्रांगासि? नै सोरनावसो नांहैबाय होनबा आथिङा? हा माथो जाखो आथिंल'सो नांदों दा? आंहा बेसेबांबा खस्थ'नि गेजेरजोंसो आथिंखौ गुदुं खालामदों कम्बल सिङाव दोनहाबनानै दासो गुदुं जाहांदोंमोन। बेवहायनो आरोबाव लेथ्रा बरफ बायदि आथिंखौ फोनांसिननानै होदों नों अमा राजा। हा माथो जानोखाय आंनि आथिङाबो गुदुं जाफानांगौ ना? दरखार गैया गाबागाव आथिं गाबागाव गुदुं खालामनानै ला। बेवाइफोर थबसेखौसो एदावबाय हांग्रि मोननावसो नांबाय होनबा आथिङा। सोरनि फन फैलायखोब्रा बेहर गेजेरावलाय? हाय सोरनि फन फैदों? हेलौ माथो बेवाइफोरनावसो फन फैदों? हेइ टपसि उन्दुबाय नामाब्रा? औ उन्दुबायमोन। देब्रा दसे रायलाय जोंहा। मा रायलायनोसै? बिदिनो गोदै। आं गोदै रायलायनो रोङाहाय। सोर गोदै रायलायनो बुंहरखोब्रा? देब्रा टपसि आं हारसिं बोरैबा मोनथारदोंलै बिसिनायाबो जाबायदि फिसानिफ्राय फिसा जालांगासिनो बेखौ नोंखौ एसे गोसोखांनानै फन हरदोंमोनलां। आयु बिसिनायाबो हारसिंनो फिसा जानो रोंलायो। सोरथो रायलायहरदोंब्रा बिसिना फिसा जालायनाय? जायो बिसिनाया फिसा जायो जोंफोरबायदि बोराय मांग्रांग्रां जानाय सेंग्राफोरनो बिसिनाया फिसा जायो जेसेबां गिदिर बिसिना थाया मानो मिथिबाय? बेनिखायनो रागा जोंबा दानफ्लायला दानफ्लंला जोबनो लुगैयो आं सिखा रुवाजों। दिनैसो मिन्थिबायहां हारसिं उन्दुबा बिसिनाया हारसिंनो फिसा जायो होननानै। जोंनाथ' नै बिसिना मोनसेयावनो साबा उन्दुदों। माबायदि बिसिना मोनसेयावनो साबा उन्दुखोब्रा बे गरम बोथोरावलाय? अखा हाबाय थानायखाय जिखौ लादोंहाय। आच्छा साबा गोजोन उन्दुबाय नोंसोर फाथै जानाय बायदि सोरब्रा? गासैबो उन्दुदोंहाय न'खराव थानाय मानि। बाप्पावै फाथै बायदिसो उन्दुमारबाय नामाब्रा फाथै जानाय बायदि हा? मारै उन्दुखोब्रा अमा राजाबो दं नामाब्रा? औ बेबो दङ। हद बे मानसिया बारा थिग नङालै अमा राजा बेनिखायनो फनखौ दादान मिथिबाय? नोंनि खिफिनाय गुजुनाय गरदनाय हंख्रदनाय गासिबो खोनासंजोबगोन आं नांगौबा थेवबो फनखौ दादान। आयु आं बिदि फन दानालासिनो उन्दुफेराखैहाय। सोरजों रायलायदोंलै बेवाइफोर थबसि हर गेजेराव हा? दोनदो फना उन्दुदो। बा अमा राजाया फन दोननो होलायथारदों माथो? औ उन्दुनायाव डिस्टार्ब मोनबाय बियो दोननोसै दे। हो दोना आंजों रायलायबाय था नांगौबा भिडिअ कल खालामलाय देलाय नायनो आं माबायदि उन्दुदों। आं भिडिअ कल खालामनोनो रोङा। बा भिडिअ कल खालामनो होलायथारदों बियो? र' होमबा आं वाट्सएपआव कल खालामगासिनो दङ। आंनाव
लाथाबानो जाया अब्लालाय बाद होदो दे लाइनावनो थाबाय था अमा राजाया माबा मोनसे खालामोब्ला दानो मोनहैगोन आं नोंनिसिम नाङा दे जों बयबो ज'यैनो उन्दुगासिनो गिनाङा बा थफिराम आंनि बेवाइफोरखौ मा बहरगासिनो दंलै नोङो हा मा बहरगासिनो दङ उन्दैफोराबो दङ आंजोंनो ओइ थफिराम फना दोनोबा दोन नङाबा दिगदारसो दं फन सिङाव हाबनानैनो जोना फैगोन आं नोंखौ मासे दावराव उन्दुनोबो होआलै हा माथो बन्द' एमाव राजाबो दङ एमाव राजाबो दं जाय सेंग्राफ्रा फन हरदो दोनथ'दोलाय उन्दुनोसै दिगदार मोनथारबाय आङो थफिरामसो हरदों फनखौ बेटा थफिराम थफिराम दस्ति आं दंलै थफि आयंखौ रावबो लाङा आं दं दे अब्लालाय एमाव राजा दं जेब्ला आं जेबो सिन्था खालामा दोनथ'नोसै दै बाय बाय थफसि गाबोन फन खालामगोन आं नोंखौ जागोन दे मालै आयं लाबसाब जाबाय नामाब्रा माथो दाना नोंनावबो हर गेजेराव फन फैलायो नङाहाय मा ओइ बेवाइफोर थफसि बांद्राय थफिरामजों गुलि गुलि दाजालै मोजां नङा बेवाइफोरा बारा मानो ब्रा माथो जानखै माले एमाव बेटा गाज्रि मानसिनो हरगोन नामा नों आयंखौ अब्लालाय सोरनोथो हरगोन होमबालाय बुरिनानै बेयावनो थाथों थेवबो गाज्रि मानसिनो हरा माले आफा खायदायसो बोरैबा नामाब्रा दाद बिदिखि जायोलै आफा मा बिफाखौ उल्था उल्था बुंनो हामो नामा एमाव सोंदोंसो ब्रा आफा सोंदोंसो उन्दुन बान्दसिरि ओरैनो दिमाग गाज्रि जाखाना दंखायो आंना माबोरै उन्दुनो ब्रा आफा दुखु जासिदों आं मा दुखु जालायखो नोंहालाय नुवाखै बेफोरबायदि उन्दुनांगौ गोनां जादों आं मालाय आंनि बैसोनि मानसिफ्रा हारसिं रुम लाना उन्दुजोब्बाय आंहा बिमा बिफाफोरजोंसो उन्दुबाय थानांगौलै लासिंसिं मा हाबा खालामसै नामा नों हारसिं रुम लानानै माथो आफा नोंल' हाबा खालामनांगौ नामाब्रा आंखौबो नायनांगौ ना खालि गावाल' हाबा जाबाय थायो मा होनखो नों एमाव बेटा हाबा जानो हाबा जानोथ' आरो थानो थाखाय थि गैया न' बां गैया थाखा फैसा गैया हाबा खालामनो सबबागासिनो सोबा जागोन नों एमाव बेटा आंजों बा बे न'आ आंनि न' नङा आरो मा नों मालायनि सा साल' लाजोबगोन नामा नोङो गावनि हारसिं जेबो आरजिला नामा गाव हारसिं खामायनानै जेबो न' बां लुला नामा नोङो हा बिमा बिफाया न' लुनानै गालांखाबाय होननानै नोङो बेखौल' लामा नायबाय थागोन नामा नोङो हा बेलेग एक्सट्रा लामा लाबावला नामा नों थाखा फैसा आरजिनो गोसो जाबावला नामा नों हा गावखौनो बुहुमाव सिनायथि होनो गोसो जालाङो नामा नों अमा राजानि फिसाला होननानैल' सिनायथि जागोन नामा नों खुद एमाव राजा होननानै सिनायजानो गोसो गैया नामा नों खोनासं मालाबाबो मालायनि नामजों सिनायजानो दा गोसो जा गावनि नामजों सिनायजानो गोसो जा मिथिबाय जेरै एमाव राजा होनबा बयबो मिथिनाय बायदि मिथिबाय जागोन दे हा दिनैलाय उन्दुनो मोनगोन ना मोना जाखो नों सालाखौ एसे गियान फोरोंदों आं गियान उन्दुनाय टाइमावसो मोनबाय नों गियान फोरोंनो सानावलाय माथो जायो सानावबाथ' मानसिफ्रा गावबा गावसो नोंबा नों आंबा आं ओंखामखौनो जेने थेनेसो ज' जायो सानावबो ओरैनोबा बयबो गावबा गाव मबाइलावसो बिजि थायो सोरथो ज' ज' रायलायफेरनो सा टाइम दंबावखाय दानि जुगावलाय नंगौहाय दानि जुगाव रावबो ज' रायलायला बयबो गावबा गाव आखायाव मबाइल लासै मबाइलजोंनो रायलायसै खाथि खाथियाव थानानैबाबो खायसेया मेसेज गेलेलायबावगोन बायदिसो गासिबो उन्दुदो दाउ जाना बिरगौमोन आं दालायाव बाना आं मोजां मोनि मानसिनि खर' खिगौमोन माहाय दाउसो देलाय आंखौसो बुंबाय नामा आयौ बाला जाथारलायबाय दा आं मेथाइसो खनदों दा आंबो जिरायफानोसैहाय दसे नोंजों मानोसै रायलायनो आरोहाय मा ओमफ्राय दुमफाव मा नोङो लावखारिसो जानानै मोजां मोनबाय नामा लावखारि औ लावखारा हौवा आथोन लावखारिया हिनजाव आथोन नङा होमबा ओइ जाद बुंबाय थानांला दे बुं मा खोथामोन माबाहाय गोसानो रकेट बायदिसो जाबाय बेनिफ्राय बैयाव खेबसेनो फिउ मोनहैयो ओमफ्राय मोदोमाबो एम्बु बायदिसो जाबाय बालाबारसिसो खालामनो गोसो जासै आरो मा मिथिगौ ना गोसोआनो मोजांखौनो मोनथारला बैसानि न'आव थांगोन ना बैसानि न'आव थाहैगोन ना बैसानि न'आव गय जाहैनो ना बैसानि न'आव थांखु जाहैनो ना जोंहानि न'आवसो थानो ना मालायनि न'आवसो दसे आड्डा मारिहैनो माने उरां फारां जालागासिनो दङ जायो मालाबा गोदाव सोराव न'आवसो थानो ना मालायनावसो थाहैनो ना लोगोफोरजोंसो बेरायहैनो गोदाव सोराव जानायलाय जायो नोंहालाय माब्ला बिदि जायो आखायाव थाखा फैसा गैयाबा थाखा फैसा गैयाबा बोरैबा मोनथारोहाय थाइसेबो आखायाव थायाबा खर'आनो कलटेन गाज्रि जानानै थायो आंना रागा जाबाय थायो दे होमबालाय थाथ'लायदो नोंजों रायलायनानै दसे टाइम पास जाथ'लायबाय सोरखौबा एग्रांहैलायनोसैलाय आंहा बांद्राय थास' बायदि दाजासै नोङो दाउसो देला एसे मोजां जादो मोजां जाबाबो मानसिफोरा गाज्रिसो होनखायो बेनिखायनो गाज्रि जानायनि मोजां थेवबो आं इसेबांबो गाज्रि नङाहाय मा खुगायाल'सो एसे आंना थास' नांदेरनाय मैथा नांदेरनाय थेवबो आरोहाय एसे मोजां जादो आरो बाल आंलाय माथो गाज्रि दे रावनिबो ओंखाम सेयाखैना आं ओंखाम सेलायथारनांगौ आरो गाज्रि जानाया बादो
बोरमाखौ न' खाहैनोसै नोंजों जानाय नंला बेफोरबायदि रायलायबाय थाबा बांद्राय दाबुं दुमफाव बमरा सेजागोन मिथिबाय हायना मुलि लगायनानैब्लाबो दुमफाव आयौ बाला गोसोखांनाय लोगो लोगो नुजाफैथारबाय आरो नों बमर नंगौहाय नोंखौ आं गोसो सिंजों दासो गोसोखांथारदोंमोन गाज्रिखौसो सानखादों बे नों मोजांखौथ' सानखायाखै बे हे बिदि नङाहाय मा दुमफाव थौ टाउनाव एसे थांना फैनोसै आंना बोरमायालाय जेबो नङा दे थाथ'थों बेयावनो थौ बिदिबालाय आयै मालायफोरासो जरा जरा बिदि थाबाय थाजाला सोरखौबा एग्रांहैनो र' हे दैयाबो रानखाबाय दिनै गारिखौबो दिहुननो हासिगोनलै आफा मानो मानोब्रा आफा बिदै दैनोथ' लाबोआखैना गारिखौ सलायनोसो लाबोदों ना उनाव बहाबाफोर गोजानाव थांबा लांगोन आं दा स्कुलाव थांसै आंबोथ' स्कुलाव थांफागोन ना आफा नोंजों गंसे स्कुलावनो सानैबो थाङो आंखौ लांफालाय आरो आंजोंलाय मानो लांफानांगौ जाखोब्रा मालायफोरा जेरै थाङो नोंबो थां बा आफा इदि होनलायथारबाय आरो नै बेटा फोरोंगिरिनि फिसाबानो नोंखौ आं दुगा दुगा लानानै थांफागोन आरो आंजों हो मालायफोरा जेरै थाबायनानै थांदों साइकेलजों थांदों बिदिनो थांब्रा होमबासो मिन्थिगोन दा उन्दैनिफ्रायनो एसे खस्थ'खौबो मोनथिहोलांनो सोलोंनांगौ मिन्थिबाय दानिफ्रायनो आजादियै थांबा देनां देरबा खस्थ' होननायखौनो बुजिनाय नङा माथो नोंलाय बा आंखौ खस्थ'आ माबायदि बेखौसो फोरोंगासिनो होनबा नों आफा औ बेटा औ दानिफ्रायनो खस्थ'खौ एसे बुजिनांगौ मिन्थिबाय उन्दैनिफ्रायनो आरामै थायोब्ला देनां देरबा मालायनि खस्थ'खौबो बुजिनाय नङा गावबो खस्थ' खालामनो रोंनाय नङा मिन्थिबाय बेटा जागोन दे आफा मोनमारबायथ' आरो गारिखौथ' लाबायलै थावखौसो बोरै सोगोन दा थाव सोनो हायैखायनो आङो गराय मासे लागुलायनांबाय दा गरायाबो गांसो गोरलै नागिरना बहा थांखोथाय न'आव फैफिननो रोंला मालायनि सासा गारि मोननाय दुगाहैनोसैलां स्कुलाव सलायना थांसै आं अमा राजा मा नों स्कुलाव थांनोसै नामा औ आं नोंनो टिफिन सोनानै हरनि थाथ' नाङा इसेबां दाउन मिन्थिबाय बांद्राय अनजानो लाजिसोयो आं बेनिखायनो नाङा आंनो मोजाङै थां अमा राजा बाय बाय मालायसो माथो दाउसो देलायसो फै सिङाव जिरायफै जिरायनो बादोंहाय आं मोनसे खोथा सोंगौमोनहाय आं हिनजाव गदाय जानानै माबायदि मोनदों नोंलाय माबायदिथो नुदों आं मिन्थिनायावथ' हौवाफोरा हिनजाव गदायखौसो बांसिन अनो हिनजाव गिबिखौ अनानो नाथाय नोंनि बेलायाव माथो आंलाय उल्थासो नुदोंहाय नोंलाय हिनजाव गदाय जालायनानैबो माथो अनजाथारा माबायदि हिनजाव गदाय जाफैखो नोंलाय अनजालायै हिनजाव गदाय जा दा बुंनां दावसो देलाय लाजिदों आरो गदाय जानानै अनजायैखाय दिनै लोगोफोर एसेयावनो दोनथ'नोसै नैबे खन्द'खौ नोंथांमोना बे खन्द'नि लास्टखौ नोंथांमोना नेक्स्ट एपिसोडआव नुगोन दे आरो भिडिअखौ मोजां नुदोंब्लाबो नुवाखैब्लाबो लाइक शेयार साबस्क्राइब कमेन्ट खालामनानै गालांलाय बाय बाय फ्रम दावस्रि देलाय